खुगाफ्रा मोना मा होथेबाय दोन माने जों एक्सट्रा जोंनो टेबल मोनसे होदों बिराद बरिया एसां गोदोरानो गोमाबाय नोङो लंदांदां Ron là cái người ra rằng cái gì प्रेसारफोरजों बोरैबा जाना दङ होननानै नों बायदि मोनाखैलै रावबो हिनजावनि अननाय बिसां नामाय जानाय दिनथ'ब्रा बेयाव दिनब्रा दिनथ'लाय Ya, ya. Hơi, không mình ra khám xích nào nữa Gạt nào vậy lắm Không mình ra khám xích nào nữa Lương thả ba này Này, bị cứ níu Không mình ra khám xích nào nữa Không mình ra xích nào nữa mà vẫn lương bài thật đừng Phạc là Gạt nào dễ lấy lên được sao bất cứ Sắp hàn tôi mà thử Giá mắt thì mình xích cả Sắp hàn thật đừng फुंनि मोनजासिगोनलै खाम बेदरखौ आरो गोथौआव हायनांगौनो माने बुरजा फैनायनि आरो बिराद चालु जानायावबाथाय साला गोथौआव हायनोलायथारो गोथाव ना दे नाम्बारखौ जानो लुबैथारबाय आबै मोजां देलायना लादो बिजामादैया नोंखौसो ब्लड लांफ्लांनाय होन दे औ मोजां देलाय नै बेदर वाव अमा बेदरानो नै बेयावबो बैथिं ओंखाम नैबे लाब्राया दिनै जोगोनारसो लाब्रा नङा बरिया मटर दङ दिनै नों बेयावसो मोनलायबाय बेयावनो बेदरनिफ्राय एसे गाहायसिनावसो फैदों माथो गाहाय माने होआसै हनै होग्राफ्रानो बेनो होआखै बोथोरबोबाय थायो थानो होआ न' मानो रोङा नै बिथिं मा लादों सामब्राम एवखावगासिनो सामब्राम भाजा मेन्देला दालै सामब्राम भाजा बिथांनि नामा मेन्देला खिन्थु एसे बोरायद्रायबाय मेन्देलाया एसे सेंग्रासिन नै ओंखाम संगासिनो है मेनेजार बेयो ओंखाम संनायनि ख्लाब रोंखायो बेयो गोरोंखा डेन्जार संनाय खावनायाव जिख्लाब होयो बियो डेन्जार गोरों गोथाव संनायाव एक्सपार्ट नै ओंखाम संबाय दालि सुनानै दोनबाय जोगोनार नै बिथिं अनला बर'नि मुंदांखा फेमास बेलाथि अनला नै मा सादों नोंलाय बेलाहि गेब्लेबाङिखौ सादों वाव बिदि साबाला गेब्लेयो बरिया जायो न' नै दिनै दालि गैया दालिनिसो मास्टारमोन बिथाङा खिन्थु अनला संदों हा टेस्टिं नामा टेस्टिं दालिखौ 10 बार 15 बार 20 बारसो साखिखायोनो बिथाङा ओंखायनो टेस्टिं नाम दिनजाबाय नोंनियालाय मा नाम सल्था गनाय सल्था गनायनो बिथांनिया नामा जारलासोलै ओमफ्राय बेयाव मा दङ नायनो वाव बेदरा जाहोजासिगोन माथो मोनबायानो टिफिन मोनसे मोननानै फोमोननानै दोनबाय मोनखाबायानो रेडि जाबाय नैबे हिनजाव गोदाननि बिफा नेगासिनो आर'नाइया गोदोनायाव आलायनानै मेरायफबनानै नेबाय नै बिजामादैखौ माबायदि गोसोजों बरायगोन नोंथाङा हा बिजामादैयाथ' दिनै फैनाय नङा ओमफ्राय गाबोन थांगोन ना थाङा थांगोन ओमफ्राय दिनैथ' जेनेबा फिसाजोखौ हरनाय जासिगोन गोसोआव माबाफोर आखादफोर दोङो गैया आखाद गैया औ बरिया हामग्लायनाय बावहरो औ लाखिबाय थानायाबो मोजां नङा
संसार जाहैथोंसै नङा होमबा गोजोनै थांना थायो औ बरिया ओमफ्राय बिहामजोखौलाय माला लाबोनो सानदों बेनि थाखाय जेबो खबर गैथ'वा खबर गैथ'वा मिस्टार आदा माला लागोन आदाया हिनजावखौ खालमानसि लानोसै अमा फिखाबाय माब्रै फिबाय मासे बावखा हे नोंलाय लिं बावखा हेन बावखायानोखा दा जाबाबो बुंनो रोङा बै आदा जेम्सनि हेनसो सबगासिनो खामियारा खैथाबा बायलांनाय हेन नाखौ फोरानना दोनबाय नै हालदै माबानानै हालदै फोनांनानै फुनला जोब्बाय हालदै दांसिगोन बेखौ एवनाया दा फ्राय गोरान स्रेम गोथाव नै जेके बिथाङा जेके दैमारि एकदम माबा बेदर एवनाय भिडिअ बनायना बेखौ मावथि आरो गावहा मावफेरा जाग्राल'सो बियो बेदरखौ सिगां होयो थावखौ सिगां होयो सोंदों औ जेबो रोङा हालदैसो होग्रोनो हागौ बियो खामफब होनो हौवा गोदाननि न'खरनिया मोनफैथ'वाखै दा नेगासिनो एकदम मानसिफ्रा नै गोसो गुदुङै नेदों बिथांमोना दा बिथांमोना हौवा गोदान लागोनिखौ नेदों आरो नेनानैनो आमुनि मोनबाय आमुनि नांलायदों बिदिबो मोनलायोलै देलाय मालाय नेगासिनो ओंखाम उखैलाय लांबाय नेनानै माला सफैगोन मानोथो एफा लेट खालामदों फालाय बिसोरलाय नेगासिनो दं मानो एसां लेट खालामदों बिथांमोना फैबाय थादों ओमफ्राय नोंलाय मा सोमोन्दो जागोन बे हौवा गोदानखौ बेखौ बेवाइफोर जागोन दां खुगाफ्रा मोना मा होथेबाय दोन दादिनि चेनेलखौ लाइक कमेन्ट खालामना हो वाह मिथिं नै हिनजाव गोदाननि बिमाया बेयावसो बिराद साफा देलायखोमानानै दोङो आबैया बिजामादैखौ नेदोंना नेयाखै नेबाबो नुवा माने दिनै फैनो मोना हौवा गोदाना ओमफ्राय दा फिसाजोखौथ' आबैया हरसिगोन ओमफ्राय गोसोआव माबाफोर दुखुफोर दोङो नामा दुखुआथ' थाखायो मा हिसाबाव दुखु थांसिगोन मोनला खाथियाव औ अबसे बिदिनोसै आरो गावनि माबा बिखाखौनो लाना थांनाय हेन मोनो न' औ अबसे जाया फिसाजोखौ मालायनो हरदों बेसो बुजिगोन मालाया बुजिया नंगौना नङा बिथाङा बिराद दुखु खस्थ'यै फेदेरदोंमोन फोलावदोंमोन दा हरसिगोन दिनैनि दिनाव आबैया गाबगोन नामाब्रा गाबगोन नैबे हिनजाव गोदाननि बिनानाव बिगुमै गोदान मोनसिगोन बिथाङा न'आव आदो हारसिं जासिगोन बिथाङा आदो रानि हेन जासिगोन खर' गोदादनो ओइ आलासि आलासि मोनफैबाय ने नै नायनोसै बहुत बुस्थु लाबोनाङो आरो ना लोगोफोर हिनजाव गोदानखौ ओरैनो मोनलाङा माबा माबि लाबोफाथारनाङो ना नै मोनसे लादों आलासिफोरखौ बरायना लादों नै दै आंबो गांलाय लांबायसो नालाय बिजामादैया फायानो फायनो सोलाबगोना सोलाबा बुंहरनाय नेमोन माला नुगोन जायो नामा नों बिजामादैखौ हिनजाव गोदाना नै दा गाबबाथाय सेसलै बिना गोसोथोलायना लानायानो औ बसे अब्लाबो आरो गोसोथोलायना लानाय नायनानै हरनानै लानाय बहुद आलादा दोङो गोसोथोलायना लालायगोनानो गाबलायबाथाय सेस आगार हरनायाव गाबना होदे हा जिलानाय गन्द्रा मा खबर फिलिप ना संतोष माला लागोन हिनजावफ्रा गाबोन नै एसेबां इमारजेन्सि मोनगोन नालै लायबानो मोनो अबेयाव क'क्राझारानोसै
क'क्राझाराव सोलायगोन बेदर साखिनोसै दां बेदर साखिनोसै बिराद बरिया जाबाय नै रिजाल्ट नांगौ नै संख्रि होखांनांगौ दा रिजाल्ट बियार जासुला 뭐지? 나도 나게. दरसेफ्राव जायालै आंनिया 그래. एसेना 먹어야겠는데 안 자나요는 구개요. हमना हाखायोलै नोङो हा गोदानावबा बुजागौमोन नोङो 많이 먹은. डाइरेक्ट मिथिथारो 만안에 부자냥래. डाइरेक्ट मिथिथारोना नोङो 그러나네. औ भिडिअखौ दिनदो होनदों भिडिअ खालामबासो दिनबासो जागोन आरो बिनिया 어이. 온나? 나야 मस्त गोदोर माथो 아 진짜 그저 자꾸는 해야. 병매자 하디스. नों जानाया बिलाय हाबा लाहानिसो दा हाबा जानाय लाहानिसो 아 자디스. आनि लाहानिसो बिलाय 아하 자요 마크스 랑파이다. 아 파이다 비자 하디스 오마. नोंस्रानिमोन नोंस्रानिसोमोन बा 랑파이다 랑파이다 ए बायनाय ना बायाखै 뭐야 그러는 알아줘. ओरैनोसो लायदों नोंस्रानिखौ नोंलाय बा एक्टरफ्रा दांबाय माथो जानाया नै गावदां दोङो फै नै सार फै जाबाय दे नामा ओइथिं दोङो उनावबो दंसोगारो गाइस मोननायखौ नोङा बिदिसो बाथ्राया दे बुं मोजां बुं दुगिया गेसा जामु नामदों माने इदि होनो खाथिनियानो गोजाननिया मा सानगोन जोंखो खाथिनियानो बेबायदि बुंबाय गोजाननिया मा सानगोन आंखो हिनजाव गोदानखौ दिनैनो लास्ट आधा बोसोरखौ बिमा बिफानि न'खराव थाबाय दा थांसिगोन न'आव माबायाव हौवानि न'आव दिनैनो बिदाय होसिगोन माबायदि मोनदों दिनैनिफ्राय नागारनानै थांसिगोन जों गामिखौ आं उन्दैनिफ्रायनो खियार खलायनाय लोगोजों क्लास फ्रेन्ड जोङो थाखोनायाव फेल जादों साथाम मानसि गदा आं नालेब पुरा रेडि बिदाय होनायनि समा सफैथारबाय दोंसे मेथाइ बिदायनि मोनसे सिन हिसाबै जों रोजाबगोन खारबोदों दिनै नोंनि गोथार जुलिनि थाखैनो फैदों जों नोंनि सेराव नोंखौ बिदाय होनो गोजान गोजानैसो थानांसिगोन दिनै नोंनि गोथार जुलिनि थाखैनो फैदों जों नोंनि सेराव नोंखौ बिदाय होनो जेब्ला जोङो गोजान गोजानै जानानै मोखां नुज्लायनाय नङा अब्ला फोरबोआ जोंनि गेजेराव पहरा होथों थारमाने डिउटि होथों बा नेथों दा बिदाय जाबाय बिदाय जानानै मानो लारिं थाजोब्बाय गासिबो हेनसे लाजोबसिगोन बिदाय होनो नागिरदों बिराद गोलाव लाइन जाबाय पुरा गामिनि गोनजा आरोना देंखो फैगोन बिथिं ओरैनो हायगोन दे
बिथांमोना माबा हौवा लागोनि आरोना बिथांमोना बिदाय डाइरेक्ट लाफाखाबाय नै लांबाय गामिनिफ्राय सासे मोनला मारथारबायलै नोंसोरो दे बाय बाय दे थांदो बाय बाय